이 타바나 따라고 나니 말라신지 만붕 자지고 마트잖아 카이 말라니 비도록 그러고 자라 나이는 많은 거 라신신는 말라야 우리 작은 마감이유 하는 거 싸. 이 비싸자. 독내는 그 버간 거니. 만드네 네. 지나이데. 릴래. 하는 거 싸. 사 타고 기자는 쓸래. 동문 라바해. 매정 थांनायदो नोंथांमोना नायलां थाबानो जाबाय आं माबे जायगा थांनो नागिरदों गोजौ मा होनो गोथां ना मा होनो बेवहाय थांनो नागिरदों आरोना दायो नुबाय थांलै नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना बादुबा नालासिनो थांनो जाबायना जेबो नङा जेनेबा बिलाय सोरबा फैदोंब्रा फैयाखै दे मोजां मोनाखैबा नायालासिनो थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरोना ओमफ्राय अबेयाव थांगोन मिथिगोन आरोना नायबाय थाबा आरो नायाबा मिथिला सोर लोगोफोर एसे नायनो लुगैदोंबा दानि नायबानो जाबाय आरोना मा स्कुल मानसिनि स्कुल जायो मा स्कुलनि नामबो थायो ना फैखोमा लैथिं बादामानो खालायदों हाब्रांगुरि हाब्रांगुरिनो लोगोफोर बे गामिया हाब्रांगुरिनो हाब्रां सेराव जनानै गोसोखाङो नोंखौनो बर' गामि आरोना बर' गामियाव बेफोरबायदि बिफां लाइफां थायो आरोना नोंथांमोन गयबारि फाथैबारि 1 लाखसोनि गयखौ माइसायना थाफैयो मैदेर फैगोन ना फैया माथो आगानखौनो नुवाखै आंलाय हरावसो फैखोमा आं थानो हानाय नङा खोमालै जायगायाव जोंनिसाय बोरैबाथार दलङाबो देनजारलै मा दलं होनोखो इनियाथ' खैबार फन फायो जिया होनथा हरनो खमायहैयानोसो हरफ्लेबाय थानो गेन्द्राब्रा जोंनिया मानसि फैया इम्पर्टेन्ट खोथाखौ रायलायनांगौब्रा मानसियासो बर' बुजि मोना बुंनाया दिनै देन्जार अबेथिं ओइ नै ताराव सुदुगोन लाम्बु साला इथिं थांबा दय माबासो मोनहैसिगोन ओइ बे माबा थांनाया जोङो बाथौ इथिं खोमा सोंगोन र' मा नंखा गोलै बे इदि इ सायावनो न' दङ पाहार होना हाजोसो होनो बर'फ्रा नोंनि पाहार होनसाना मादै ओइ सिमेन्ट खुन्था बानायनानै लानिया मिथिया नंगौ नामा होमबा न' थायो सायाव जेनेबा मानसिफ्रा मानसिनि न' दङ नामा माखासे दंजोबो ओमफ्राय इदि गोजौ गोजा इदिनो गोजौ नङा इखौ गाखोबानो ओजा प्लेन मोनबाय फैफेराखै आङो ओहो ओंखायनो सोंदो इसानाव खुन्था बानायग्रा लानाव बानायबा आंबो मिथियाना ओमफ्राय जोंबो फैफेराखै दा मादैया गामि नङा होमबा थेवबो मिथिया न' दे होमबा भगबान इदि गाखोबाय थानो गोनांबा थैलांदो सा इमान गोजौ सिगां जाया अबा मैदेर ओंखारनाबा मा जागोन खाथिथार इदिनो मारै लाबगोन ओमफ्राय देनांलाय मा गाख्रबसायोलै दिनैसो गाखोनो मोनबाय आङो दारागाव पाहार दारागाव रायजोफोर
मेंसोबाय दारागाव हाजोखौ दिनसे गाखोबाय आयै हाला मोनहैबाय नै आं हाला बेनो जाहैबाय दारागाव हाजो आरो ना ओमफ्राय दिनै मोनसे खामानियाव फैदों आरो ना नोंथांमोनाथ' खोनाखाबाय जानांगौ जेनेबा खुन्थानि खोथा दानि रायज्लायनाय ओमफ्राय बिथांमोना खानाय मोनहैबाय हासबेन्डजों आगैजों नै मोनहैबाय दारागाव थौले आगै थांनोबोला दारागाव हाजोआव होननाया आंखौ गारि फैयो बेटाफोरा ओमफ्राय जुदि मैदेरा ओंखारना होयोबा मा होगोन आं थौलेया दा थांनोबोला दारागाव हाजोआव गोजा बिहार लानानै लोंहैनोसै थौबोलाय थौलेया मोनहैसिगोन आरो लोगोफोरजोंलाय दे दा नुवा नै हाजोखौ सान्दुं गोसा ओइ थाबायबाय थादोब्रा मोनैया गोजानथार दंबावनो हाय गाइस मोन र' हाजो खिथिगोन र' आं ओमफ्राय जोङो जेनेबा खाथि फिनिसफोरा ओमफ्राय जों जखरसे हाजो गाखोबाय आरो दा बेयाव थाबायदो इबो माबा आरोना दा जों जेराव थाबायदो बेयाव गाखोबोनाया बे ओरै प्लेन जाजोबदों आरोना दहाय खिथिबोबाय थादों नालाय ओइ नै ओमफ्राय इबो हाजोआ खाथि गाखोबाय नों मोनैया Ora, istinangan deh. Daman deh. Kau nih mini baca ke. Này khá xẹo. Malayni darah kau kami ke? Darah No. darah kau haji ke darah kan juga. Itu berapa ini? Wah, pilih nggak? Enggak. Angkat kita nih makan nih. Ada yang ini sih jalan ini sini. Terus tak nih. Oh, za. Sana. Masih cuma bangun nak, apa? Bukan. Terus tak ada lagi. Pulang aja bang. Ini pulang aja. Masih papis tuh garis lagra ini tertarlay. Nah, malah mica, malah ini tulan nang mica garis lagra ini ter. Nunggu di sana deh, dia nang garis mbak. Nggak dah. Ini yang ini nama. Ya, cuma ya, aku lah ya. Bukan, obus tagila. Hi, pai ni mapa. Ma pai lai. Này mình thằng là bao Thang. Ini apa yang darah kau ni malah sih cuma mandung jadi. Mà kita nih khai. Malah ni bidur gede naik ni mana ngo. Lah sih malah ya. Uri jagan. Bijeng anak bitar nado. Ani lain ke kono. Sena putih thằng demen. Apna sena. Di mana bitar gari betul sih mana.
ओमफ्राय साथा लानो थिनबाय साथाबो नंखौ हिनजावखौ दाउखान्थियाव दाउखौ खामनो नागिरदों माला उन्दुनो बैनो खायसेया माला उन्दुनो जादों इनि नायनाय दुंदांदांनो ओइ बाहा दैया Ini sari ini tiling raya. Ini sakrea. जादों दुंदों जायानो नै जायानो लोगोफोर गासिबो नायखो जायामोन नै दौनानैखाय गोथाव मोनलायदों Giờ phát có không phải nát rồi. No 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 này. À đấy, ăn cái gì này. Này, lưu bị khăn khăn cái này đi lưu lại mình tụi hỏi, càng mình thật đấy. Bê, mà là bắt thấy bắt thấy nào rồi, nếu thấy bà lưu bị khăn khăn đấy mà. Mà bà, đừng mà bà, đừng lưu bị khăn bắt thấy này nó rim bà, mà anh cái lưu, lưu bị khăn nó gara nó gara. Ăn rồi, gara. Ini mai lah nas tang deh. Mai onu cuma rồi. Ini beres. Beres ciku kau ne, rubi, som. Bah, san begini rubi ni. Oh, bah. Ni kau nak kon, san tu. Hai mana? Kalau ni pusat saya sih jangan ni. Nyanyi ni nak. Salah leh. Yang. Stop. Lah. Apa sih ya? Itu sahabat. Pun tahu mana ini tentang mana? Jangan lagi pisah lah semedang. Pun tahu sih. Tak ada rimun kok. Oh. Mama jika tu dia. Itu sahabat ini mana ni? Ini.